खुलुमबाय। दिनैहायो बुहुमनां आबहावा सान आरो बे आबहावा सानखौ बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो फुथिमारि जेवारि गेजेर फरायसालि आरो गोजौ फरायसालि बेनि जोङो लांगोनायाव जोङो बिफां गायनाय हाबाफारिखौ जोङो लादों। दा गिबि गिबियावनो आङो दैलि खौरां निउस पर्टेलनि नायगिरि मानगोनां नोंथांमोननिसिम आरो दुलाराय रायजो राजा सुबुं माहारिफोरनिसिम आङो बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बयनिसिमबो गिबि गिबियावनो गाहाम हामलायनायखौ जासिबाय। दिनैहाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बादियै बनरगाव दख'रायाबो जोङो दिनैहाय बिफां गायनाय हाबाफारिखौ जोङो आबहावा सान हिसाबै फालिनाय जोङो खालामबाय। दा बावहाय दिनैहाय आं दुलाराय रायजो राजाफोरनिसिम बेखौनो आङो खावलायहरनो सानदों जे साफ्रोम सुबुं माहारियानो आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै बिफां फांसे फांसेब्लाबो दिनैनि समाव जाहाथे गायो आरो गायनायनिख्रुइबो देरसिन जाहाथे बयबो बेखौ फोथांनानै लाखिनायनि जेनाखि दायथ' बेखौ खालामो। आदि जुगावहायो जोङो मिथिगौ, गोदोहायो दाउमा दाउसाफ्रासो जोंनि जिउखौ रैखा खालामनायनि गिबिथार बिफावखौ लादोंमोन होननानै जोङो साननानै लानो हायो। दाउमा दाउसाफोरनि नाजानायाव आरो बिथांमोननि अहरह खामानि मावनायनि गेजेरजों मुलुगा समायना जादों आरो बिफां लाइफाङा जेरावबो गोसारलादों होननानै जोङो बुजिनो हायो। दा दिनैनि समाव आं बेखौनो बुंगोन, सुबुं माहारिया बुजिना जाबाय, मिथिनो हाबाय अक्सिजेननि गेजेरजों जोङो थांनानै थायो। दिनैहाय बिफां लाइफाङा जोबस्रांलांनो हमदों। दा बेनिखायनो जोङो बिफां लाइफांखौ जोङो बांसिन गोसो होनानै जोङो लांदां जायगा नुनायफ्रावनो जोङो जेसे हायो जोङो बिफां लाइफांफोरखौ जोङो गायनानै लानांगोन। जोङो जेब्लानाखि दुंहाव सम जायो बा गरम जायो, गोलोमनाय मोनो, अब्ला जोङो बिफां साया नागिरनानै जोङो खारनो गोनां जानानै फैयो। बिफां सायाव जों जिरायो, दान्दिसे गोजोन लायो, गोजोनग्लायनाय लायो। दा बेनिखायनो बेखौ जाहाथे जोङो रावबो बावा, बावनानै थाङा। दिनैनि आबहावा सानाव गुबुन समावथ' जोङो गायखायानो। दा बेनिखायनो जाहाथे गायनायाव बाहागो लायाब्लाबो जाय बिथांमोनहा गायनायखौ नुदों, मिथिदों, बेवहाय बिफां गायनायखौ जाहाथे नस्थ' खालामा आरो बिदिनो मोसौ बोरमानिफ्राय रैखाथि खालामनानै दोनो, लाखियो। दा बेखिनि बाथ्राखौबो आङो दुलाराय रायजो राजा बिथांमोननिसिम खावलायहरगोन। आङो दिनैहाय गोबांथार बाथ्रा बुंनो सानाखै। हयथ' बयबो जोंनि सुबुं माहारियानो बुजियो दिनैनि समावहाय बिफांखौ जों मानो गायनांगौ। दा बेनिखायनो गासैखौबो आङो बेखिनि बाथ्राखौ खावलायहरगोन जेन बयबो गाव गावनि ओनसोलाव थासारिखौ मोजाङै लाखिनो आरो बारहावाखौ मोजाङै लाखिनो थाखाय बे खामानिखौ गोसो होनानै खामानि मावो। बेखिनि बाथ्राखौ आङो बयनिसिमबो खावलायहरबाय। एसेखिनिखौनो बुंनानै फोजोबबाय। गोजोन्थों, खुलुमबाय। बोलो हो। बे समाव बिफांखौ गायनो थाखाय आङो जेवारि गोजौ फरायसालिनि मानगोनां मुसाहारि सारखौबो गायनो थाखाय खावलायनाय जाबाय। बेवनो ना आलदा? बे समाव आङो अंगनबादिनि मेदाममोनखौबो फारियै फांफा फांफा लाना गायनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। जाबाय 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 जाबाय। दे ओरैनो हर दे गासिबो। नांलाहाय। आं इसे खालाम गिबाय दा। अरजालि। फरायाबानो हाला।